बेयो मोनसे दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बर' हारिनि माहारियारि आफाद हिसाबै 54 बोसोर बैसोसिम बे सोलिगासिनो दङ आरो बियो माहारियाव राजनीति भाबै गनायथिबो मोनदों सामाजिक भाबै गनायथि मोननाय आफाद आरो बयबो समाजनि जेंनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोम जेंनाखौ माबोरैबा बोस्रांनो हागोन बिनि सायाव रायजोआ बिसास दङ आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैहाय समाजाव गोथाङै दङ। दा बिनि अनगायै सोरबाया बेबायदि गोदान जे फरायसा हान्जा दानायनि सिन्था खालामदोंबा एबा दुलाराय बर' फरायसा आफादखौसो जुदि जुजिनायनि आखारै जुदि दानो नाजादोंबा बियो गनायथाव नङा। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुजिनानै फरायसा आफाद दानो ओंखारनाया माने सानजाथाव नङा। जुदि गुबुन गुबुन दिनै फरायसा आफाद दङ बिथांमोना दादों सोलिगोन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनानै एबा जुजिनानै दानो नागिरनाया बर' हारिनि थाखायबो मोजां मोनसे थासारि नङा आरो बिनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मिजिंथियो जाहाथे बैबादि जाय सिन्ताखौ खालामदों दैदेनगिरि बिथांमोना बियो जुदि राजनीति सार्थआव सिन्ता खालामनाय जादोंब्ला बे गोरोन्थि जागोन आरो बियो जुदि बर' हारिखौ मोनसे माने भुल मोनसे गनायथि होनानै लांनायनि सिन्ताजों गावबा गावनि इन्टारेस्टआव जुदि सानदोंबा बेबो भुल जागोन आरो बेखायनो जों खावलायो जे माबाफोर जेंना जोंनो मिथिहोनांगौ फोरमायनांगौ एबा जोंखौ मावजानो लुबैनाय दङब्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायनो हायो दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनो हायो नोंगौ जोंखौ आसि थुना होनो हायो जे माखौ मावनांगौ माखौ मावनाङा दा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा रेडि दा नंखायनो दिनै बेबायदि मोनसे गोदानै आफाद दानो नागिरनायखौ जोङो बेखौ एनकारेज खालामाखै। ज्ञान स्रोत शिक्षा की एक मजबूत डोर जो देश के हर एक प्रांत को गांव को शहर को ज्ञान के स्रोत से जोड़ रहा है। एक बेहतरीन डिजिटल एजुकेशन प्लेटफॉर्म जो ऑनलाइन और ऑफलाइन के माध्यम से देश के हर एक बच्चे को उसके प्रांत की भाषा में उसका पूरा कैरिकुलम पढ़ाएगा कहीं से भी और कभी भी। अब सिर्फ सपने नहीं उसे पूरे करने की काबिलियत भी होगी। तो इंडिया खुलकर सपने देखो क्योंकि अब हर सपने को मिलेगी मंजिल। सक्सेस सबके हाथ। फोरोंगिरि सर्टेज भेकेन्सि बेयो गोदान जेंना नङा दाबो दङ नाथाय बेखौ बोस्रांनो थाखाय जोंनाव क्वालिफाइड केन्डिडेट थानांगौ बे सैथो खोथा। दा बिदिनो गोबां भेकेन्सिखौ फिलआप खालामनो थाखाय जोंनियाव स्पेशल टेट जानांगौ होननानै जों बुंबाय आरो बेवहाय जोंनियाव बिएड कलेजेसफ्रा जोंनाव अभाब आरो बिनिखायनो सेकेन्डारि स्टेजाव मास्टार जानांगौबा बिए डिग्री नांथारगौ लोगोसे टेट क्वालिफाइड जानांगौ। दा बेफोर गासै नोंगौ बेसिक क्वालिफिकेसन नाथाय जोंनियाव जेसेबां भेकेन्सि दं स्टुडेन्ट टिचार जे रेशियोआवहाय नांनाय बायदि फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैया साबजेक्ट बेसिसाव बेखौ लानानै दिनै भेकेन्सिया दङ जेंना दङ। दा बेखौ बोस्रांनो थाखायबो जोङो आसाम सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्टखौबो जोङो बुंदों जे बेखौ थाबैनो फिलआप खालामनांगौ आरो मानोना बेखौ बोस्रांनायजों लोगोसेयैनो जोङो गोदान पलिसिखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव गोरलै जागोन।